दालाय खारदोंसो नामा खारनायसो माथो ने बेनो जायो नोंदि खोरखियानो फिसा सारानो सिखाव हाबजागोन आल्ट्रा खोरखि आल्ट्रा नुफेराखैबा नायनो हागोन बेयाव मोनसे दङ ओमफ्राय मोनसे दङ माने इथिंजाय बिहाव बिखुनजोसो थायो नालाय खुदै गारहरग्रा आरो हेल' एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि ददेरे डे ब्लग इउटुब चेनेलाव आरोबाव फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना इसोरनि मोजाङैनो दङ ओमफ्राय आं बारा मोजां गैया आरो दाख्लैनिफ्रायनो लोमजादों ओमफ्राय एसे दंबावो आरो गगा मोननायाबो ओमफ्राय लोमजादोंब्लाबो दाख्लैयो ना सारबावदोंसो आङो ओमफ्राय एसे बेलासि खाबायबो नालाय ओमफ्राय सायगौ बासिगौ ओमफ्राय बिदिनो जारिफोर खागौ एवफ्रामगौ मानि मोनाखाबाय ओमफ्राय आङो भिडिअबो लानो सोलाबासै आरो दिनै आङो एसे रायलायगोनसै आरो नलेज होनोसै थिंनि बागै नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर थोरो बिदिब्ला खोनासंलांबाय थाबानो जाबाय सोरबाफोर न' लुदोंब्ला बाथाम हिरिफोरखौ दोखानानै थिंखौ बायहैनाङा आरो माने डाइरेक्ट मोनबोगोन होननानै साननाङा आरो मानो होनोब्ला मालाबा कालार नोंनि फसन थासना जायो ओमफ्रायो गोबा रोजा बिदि रोजा नांगौबाबो मोनस'ना जायो बेखायनो आरो ओमफ्राय जाहा दोखाबाय ओमफ्राय आलकाट्रारि होनो आरो आङो आलकाट्रि ना मा होनो कालार फुननाया बेखौ फुनखाबाय ओमफ्राय सान्दुं अखा नांबाय आरो अखा हाबाथ' सुस्र'खायोआनोसै सान्दुं नांबा बोरैबा गावफ्राम जाजोब्बाय बाथामाबो एसे गोरलै ना मामोननो जाहा दोखानानै थिंखौ डाइरेक्ट लायनानै थांनायमोन ओमफ्राय गैयाना बुस्थुआनो ओमफ्राय नेनांगौसो जाबाय आरो नोंथांमोनहा बिदि खालामाबानो जाबाय आरो माने थिंखौ सोंग्रोनानै लाबोलाय कालारिं थिं लायोब्ला 35 mm खौहाय डाइरेक्ट मोनबोयो आरो ओमफ्राय बिदिनो रोजा नांगौब्ला 40-45 mm फोरा थाखाया बेखौ अर्डारसो होनांगौ आरो ओमफ्राय सोरनाबा सानथाम सोरनाबा सप्तासे हिरि लायो आरो ओमफ्राय जोंना सप्तासेयानो जादों दाख्लै 25आवनो थांनायमोन ओमफ्राय बिदिनो दाम हिरि रायलायबाय माबाय ओमफ्राय अर्डार होबोबाय ओमफ्राय मैयासो मोनबोदों आरो ओमफ्राय बारा देखायजोबनो हानाय नंला आं थिंखौहाय बेनि सायाव थिं बोराय होसिनाय दं आरो माने गिलिरना आं थिखोनो हाया ओमफ्रायो जा बुस्थु कालारखौ आङो लाया होननानै थांदोंमोन बे कालारखौनो आं लाबोफ्लाङो मानो बिदि जायो मिथिया आरो ओमफ्रायो सिगाङावबो दाख्लैबावै स्कुटि गोदान लादोंमोन नालाय बेयावबो निला कालारखौ बाया सानबाय थाखानायखामोन आरो आं लाबोखाया आं निला कालार दङब्लानो ओमफ्राय निला कालारखौनो लाबोफ्लांबाय बेबायदि जायो आरो ओमफ्राय दाबो थिंखौ गोजा कालारखौ लाया सानाया गोजाखौनो लाबोफ्लांबाय आरो आङो ओमफ्राय माने बिदि जायो दे मिथिया आरो जे कालारखौ लाया सानो बे कालारखौनो लाबोफ्लाङो आरो ओमफ्रायथ' नोंथांमोना सोरबाफोर थिं लायोब्ला रोजा होनोब्ला अर्डारसो होखानांगौ नालाय एडभान्स होनानै दोनबानो जाबाय आरो जाहाथे बाथामफोरा दोखानायफोरा गाज्रि जाया आरो ओमफ्राय बिदिनो दा नोङो बायनो थाङोब्ला सोब दुखानावनो सोंग्रोनांगौ जायो आरो माने दामा सोरनाबा बारा सोरनाबा खम नालाय ओमफ्राय बिदिनो सोङै गलमायावसो एसे खम मोनहैबाय आरो आङो ओमफ्राय खम माने बेबो कुवालिटि बायदिसो नालाय ओमफ्राय गोबां नाम थायो आरो बिदिनो आल्ट्रा जिन्दाल ओमफ्राय प्रभबति ना मा होनो ओमफ्राय आरो मोनसे थाबावो आरो बिदिनो जेसेनो रोजा एसेनो दाम बिदि जायो आरो ओमफ्राय जाहा लाबोनाया फुटआव 140 आरो ओमफ्राय 24 खान बेनिफ्राय नैसिम गोदान होनोसै आरो न'आनो जाथारा ओमफ्राय गासै 24 ओमफ्राय रिजिं ओमफ्राय माबाजों गाजोलजों माबा थांबाय आरो गासै 39आनो थांदों गारि भाराजों गारि भाराया होफैनायावनो 400 लादों आरो गासै 39 थांदों ओमफ्राय मिस्ट्रिफोरा बिदों 5.5 नांगौनो आरो बे दोनायखिनियावनो माने एरखुनाय दोनायखिनियावनो 5,500 बिदों आरो सोरबाफोर आंनि भिडिअखौ गोदानै नायदोंब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय ओमफ्राय सोरनोबाफोर सापर्ट नांगौब्ला बुंहरबानो जाबाय आरो आं साबस्क्राइब खालामनानै होगोन देहाखौनो एकदम मोजां मोनथाराखै गगा मोनबाथाय खर' साखायो आरो दाख्लै जेसेनो गरम एसेनो जि गोजांनानै ब्लेंकेट जोमदों आइयो ओमफ्राय मुलि जानानैसो गोलोमफ्रुजोब्बाय आरो माने स्रां मोनो आरो बिदि गोलोमफ्रुजोबोबा बिराद लोमजासावदों दायो बोथोरानो माने लोमजानायनियानो आरो लोमजानायनि दिन भिडिअखौनो लानो बांसिनसो लादों ओमफ्राय बिदिनो लानायानो जायाखै आरो
ओमफ्राय दाख्लै जोंहानि न' खाथियाव दंग' दंमोन नालाय इयाव ना सारदोंमोन आं मागुर एसे मोनबाय नास्राय गोरि ओमफ्राय खावै मासे मोननायमोन आरो नोंथांनो मोनजों शेयार खालामनो नागिरबाय आङो ओमफ्राय मोनाखाबायमोन ना ओमफ्राय बाबाय आरो थ' लोगोफोर सोरबाफोर ओरैनो दङब्ला ओरैनो थानाङा मिस्ट्रिफोर सोलोंनानै लाब्लानो जाबाय माना मिस्ट्रियावबो गोबां फैसा दङ ओमफ्राय मिस्ट्रिखौनो मोननो थान बेबायदि आरो ओमफ्राय आइ न'फोर मोनसावदोंना ओमफ्राय लुनो मानो मिस्ट्रिखौनो मोना जायो आरो हौवा मोनबा सोलोंनासो लागौमोन आंथ' गाबोन सोलायनोसै आरो नैखौ खालमासि दालायनोसै सिङावसो थाबाय कालारालाय खारदोंसो नामा खारनायसो माथो ने बेनो जायोनो दि कालारानो नै जेबो बायनो रोंखाया हौवाया थैखागोनसो आंनिबा बेखौ नायनानै सोलायना लाबोगौमोन आं जेबो बायनो रोंखाया थिं बोरायखौ बे सायाव दोनदों आरोना ओमफ्राय बे सिङावहाय थिङा दङमोन आरो ओमफ्राय नैबे रेजें होनो ओमफ्रायो एसे बोखानानै नोङो नैमोन आरो आं बोखारजोबनो हाला राद क्लियारखा नै कालारखौसो मोनबोलायबाय नैयाव दङ बे सिङाव दं आरो गिलिरथार बोखारथाव जायानो नङा बेखौबो जोंहा वाल गाथिनांगौमोन अयथासार गरम जायो बैनिफ्राय जागायनानै नैसिम होनोसै आरो इसिम होनोसै ओमफ्राय गासै 24 खान नांगौ होननायखाय 24 खान लाबोबाय आरो